माजों हाफ्लंदों नंदां माने हिट होनानै गब्लं होबाय आरोखि ना थब्लं थब्लंनो आच्छा आच्छा प्लास्टिक गब्लं होनाय टेकनिकआ मोजां जादों औ खय बिगा जागोन 6 बिगासो दंना नैबे 6 बिगा दं नैबे 6 बिगा नैबे 5 बिगा बे 5 बिगा फुलिया थांबायथ' जोंनि बर'फ्राबो रोंहांबाय नैबे वाटारमेलन तरमुजखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सालबारि होननाय गामियाव बिराद बुरजा खेथि खालायदों दा माखासे ओरैनो बेकार थानाय सेंग्राफ्रा बावनो एंगेज जाना दङ आं सानो बयबो जोंनि हारिफ्रा जाय जाया साख्रि बाख्रि गैया हा हु दङ बिसोरो बेफोरबायदि खेथि मावनानैबो आरजिनो हागोन आरो जों सोंबावदों बे जिनिसखौ बिसोरो मास मोनथामनि गेजेराव मोनगोन दा फेब्रुवारियाव गायदोंथ' मार्च एप्रिल मेआवनो बिसोरो खाहैनो हागोन आरो पार केजि 20 थाखा गरै मोनो जाहैदों नोंना खय बिगा होनदों बिसोर बहुत बुरजा गायदों 12 बिगा मथा मथि मोजां मोनदों आं नुनानै दा बिसोरनि इनिशियेल स्टेजनि बावाखै गायनाया बिसोरो थांनाय बोसोरावबो मावदोंमोन जाहैदों बेनिफिटआ मोजाङैनो थादों होनना बुंदों आरो नायलायबावदो नै नैबे जायगा दाबसेयावनो 12 बिगा दङ आरो हरै दङ बहुत मानसि गायदों बे एरियायावनो आसे पासे बहुत दङ जेरै दा बिटिसि सरकारफ्राबो बेखौ एग्रिकालचाराव एसे इम्परटेन्स होनो नागिरदों दा आं सानो बिदिनो बेकार थानाय मानसिफ्रा ओरैनो थास्लायस्लाय बेफोरबायदियाव एंगेज थानायाबो मोजां साख्रिखौबोथ' गासिबो मोनजोबा जाहैबाय बेनो आरो आच्छा बाहाय माने बिदिसो आं ओरै बेखौनो माजों हाफ्लंदों नंदां माने हिट होनानै गब्लं होबाय आरोखि ना थब्लं थब्लंनो आच्छा आच्छा प्लास्टिक गब्लं होनाय टेकनिकआ मोजां जादोंथ' आं नोंखौ ओरै थब थब माबाजों बिसिजोंसो नंदों लेखा मावबाय आरोना औ आइडिया मोजाङानो थेवबो हनै अर जोंहोनो थाखाय एसे माबा खालामनांगोन जाहैबाय सय आरो 5 मोनोबा थिग जाबायमोनलै 6-5 माला लाङा बिबा गेलासआव गायग्रोनानै बे गाजा बेरबाय आरोना बेखौ सोनाङा उनाव ओइ बे नांनांलै ना दानब्रैलासो सोनांगौ दानना औ बे होनाय जाबानो औ गायजोब्बाय नैबे सोरबाफोर जुदि ट्रेनिं लानो गोसोबा बेफोराव फैनानै सोलोंफैनो हागोन देखायनो हागोन जोङो एसेनोसै